30 안 겁나는 안 건 보풍자요. 방수 밤자라 다 먹어가지. 밤자라 좀 할라일라일이야. 야, 세바라자도. Baba bam gumpai. 샤브라기. जोंहा दिनै हातिमुरा मन्दिरावहा फैदो दाउबो दंसोलायो हनै बेयावहा धेर दाउ दङ ओइ माइ दिनै साफा नुदों मन्दिरखौ नङाबा बहुद लेथ्रामोन हाबाय नै गिस्राबाय खासेया पिलाया गिदोसोलाय गिना गिदो हामाहायनो गिदो नै मांकिफ्रा दे फिसाफोरा एगारना होमाय गेलेथो गिनानै हनै सावसो बारखांलायबाय सासेया बै सानिफ्रायनो खारबोगासिनो दङ आरो बिस्कुट दंना गैला नै एफा दङ दिन्दिं दान्दां नै गिनानै सावसो बारखांजोबना थाबाय सावसो बारखांजोबना थाबाय मानसिफोरा एसां गिखौ गथ'फ्रा गिनानै साव बारखांजोब्बाय मांकिनानै लाबोनाया नै बारखांजोब्बाय बामजाना थाबावबाय खासो गुटे लेथ्रा खामो दुनिया गोलाव लामा खानाय बामजाना दङ हालायलायलिया गिनानै जाथारला आइ गिनानै सावनानै लायासो बारा जादों Baba bam gumpai. फिसाफोरा गिनायासो बारा जादों गिनायासो बारा Bam gelero. Itu naik bam le. Dona naik naik. सासे डिउटिनिफ्राय बाहेर फैबाय नै आंनि मबाइल लाना खारबानो जाबाय बिसोर र' लाना खारबाथाय सेस गिना गोसानो हमदों नोंलाय माथो सिरिया गोजौथार ओइ सम मन्दिरा हनै आंहा नायनो गैयालासो मोनायानो जानोसै नोंबाय बिथिं सासे आरो माइबो ओंखारलिया गिजोब्बाय आंनि आब'नि फिसाला गिनानै मा जाजोबखो उखैजोबना दङ दां बेटाफोरा बिस्कुट लाबोनाया खम जाबाय माङाय आरो माइ बारा लाबोनांगौमोन बेवहा बलबम फुजानि मेला जादोंमोन दां मैया ओरैनो बेरायनो फैदो मन्दिरा नै बाहारसाव मन्दिर दं बैलाय मन्दिरा कुनै देखागोन खि दङ मंकिनि खि दं गान मंकिनि खि दं गान नोंसो बायनाव थाबायना फैना दलद जा आयं दलद जा गुलि बायाना बिसोरो आयु गुलि बायना नोंथांमोना फैबाय जानो हागौ इफोराव होमबाबो आं खिथिदो खनसे ब्रह्मपुत्र नै जि मोजां बार फैखादो गरमद्राय जाबा बेयावसो जिरायफैनांगोन दसे जोंनिफ्राय 2 किल'मिटारसो जागोन खोमा 2 किल'मिटार जागोन ना जायाना मन्दिर दं गोजौथार मन्दिरा आयु गुलिबा थैयाना बिसोरो गुलिबा थैबाय बाया आयु गिथावथावथार फिसाफोरखौ आयना नायदो मांकिया लाइटआव आयना नायदो बिदि गियोना सना बिदि गिया नुआ बिदि गियो सोरबा Mobile bunga mangi gimana? गिदो होनसना Lido. मा दङ बेयाव मा दङ Food. Bandol food. Baba. मंकिया भुतसो जाबाय दाबा Kamarana. हनै गोदोराबो गिबावबायसो हनै गारा थांबावनो होआखै गिबावबायसो बिहाबो जानि आब' जायो मिया फैदो बेरायनो फैदो बेफोर जागाखौनो बेरायहोबाय आथिखालाव दङ ना खासे सिगांथिं खासे उनथिं बासथाबना लाबाय गथ'फोरा
जोंहानिया नै डिउटिनिफ्राय बाहेर मोनफैबाय बिथिंगाले नावबो थाङासै आइथिं गुलि हैगोन ओइ सानिफ्राय मन्दिरनि भिउआ बेबायदि ओइलाय सिरिफ्रा नै बे फ्रन्ट साइड मोनहैजोब्बाय दासो बिथिंनिफ्रायसो स्रां फैदो माने बिस्रा बिफा फिसाला मोनहैबाय गुमैया सुटियाव फैदो डिफेन्सआव साख्रि मावो खेबसेबो फैयाखै जोंनि बेयावहा आलासि जानो एबारसो फैदो फार्स्ट टाइम बेनिखायनो एसे बेरायहोनो लाबोबाय आरो आब'आथ' फैदो खनसे आगोलाव ओंखारलांनोसै एफा गोदो दंफां आयौ गिनायसो मोनसोयो गणेश भगवाननि मुर्ति बानायना दोनदों अन्थायाव मानो गाबखो नोंलाय दुर्गा फुजा जाखांबाबो बेयाव भासन खालामफैयो जिखुनु फुजा जाबाबो मुर्तिनि फुजा जाबाथाय बेयाव भासन खालामफैयो जोंबो फैयो होमबानिया बेफोराव गुते मेला बायदि जायो जानुवारि खालि पाहार नैथिं फिसा पाहार दङ खोलो खोलो बार बारसोदो फुजा खालामफैनाय दं सोरबा नै साखि बाति बहुद दं हानि साखि दं धुप दङ बहुद बुस्थु दङ आसना मादि मोनदो बेयाव फैना मोजां मोजां मांखिखा मानो गिखो मांखिखा मानो गिखो ओरैनो गियो मांखिखौनो गियो सोरबा आरो माखौ गिखो आरो भुतफोरखौ माहा भुत दंमोन बेयावलाय माहा भुत दंमोन बेयाव बिसोर मानसिसोलाय मानसि नङा बे भुत बिदि गियो ओइ लियान नों मानो गिनाय बे मुगिया आंखौ हमनानै लांगोन फुंजायाव ए बिदिखाय गिबाय नोङो दंफांसो हमना लांगोन दंफांसो लांनायखौ मा खालामगोन जागोन ओइ मांकिया मानसि जाया मांकिया फ्रुटसो जायोलाय बे मुगिया आंखौ हमनानै लांगोन नोले मांकिया फ्रुटसो जायोलाय बानानासो जायो मुगिया मांकिया मादिमोन आरो नाथुना केमेरा दाना बुं नाया नै आवाज खालामदो थुब्ल'दो नै थुब्ल'दो नै नाया बोरोसि लाबोनानै नासो सानो नांसिगोन दांहाय बेफोरावसो न' आदै आङो फिशिं रड बानायगोन नोङो गनजो ओमफ्राय दिरुं माइ खाना ला आरो मा होयो बेयावलाय आरो दाना मायाव जाबाय ओसोनाव हा नाया बेयावनो फैसो बापरे मोखांनि रिएक्सन खालामो डेन्जार खायो मेगन जागोन गोदोद जालायलायदो जोंहा थांहोलांनोसै नावहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर एसे सापर्ट खालामना हो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय